दिनै जोङो मिथिनो मोनबाय जे फैसालिनि मावनाय गोरोन्थिफोरखौ गोरलैयै निमाहा होजाथावथाव नङा। स' हेल' गाइस गुड इभिनिं। नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ माने टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय जानो हागौ आरोना गाइस। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन, माने दिनैनि भिडिअआबो माने फैसालिनि सायावनो आरोना गाइस। माने माहा होगोन ना होआखै माने बिनि हासबेन्डआ बिनिनो सायाव मोनसे भिडिअ लाना फैदों आरोना गाइस। ओमफ्राय बे भिडिअखौ माने जोबजासिम नाय आरोना गाइस, फुल माने स्किप खालायालासिनो, होमबासो मिन्थिनानै मोनगोन आरोना गाइस। ओमफ्राय बिदिब्ला गाइस बे भिडिअनि क्लिपखौ एसे नायनानै लाग्रोदो आरोना गाइस। माने भिडिअखौ नायनायनि सिगांनो माने सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा माने लाइक कमेन्ट शेयार आरो साबसक्राइब खालामनानै थाबैनो माने 1K खालामना होदो आरोना गाइस। जोंहा आब'आ माने मोनसे मादै फैसालिनिनो माने मोनसे आपडेट होदों आरोना गाइस। माने मादै फैसालिखौ माने निमाहा होथावगोन ना होथावा माने बिनिनो माने मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना गाइस। कमेन्ट खालामनो दाबाव आरोना गाइस। ओमफ्राय बे भिडिअखौ नायनानै लादो आरोना गाइस। नै आं दिनै बे भिडिअखौ ओरैबायदि हिम्मत खालामथाबनानै बानायनाय जादों। दिनै आङो बे भिडिअखौ बिथां सार पि ब्रह्म हरथार फैसालिनि फिसाय बिथांनि थाखाय आङो बानायनाय जादों। बिथांनि न'खरनि लागै आं बानायनाय जादों। बिथाङा गनायो गनाया, खोनासङो खोनासङा बिथांनि गोसो। बेनिखायनो आंनि गासै फलोवार्स, आंनि भिउवार्स नोंथांमोनखौ आङो गुरैयै खावलायो, नोंथांमोना आंनि बुंनायफोरखौ लाइक खालामाब्लाबो बे भिडिअखौ जाहाथे शेयार खालामो। सार, आं गिबियावनो नोंथांनिसिम खरगंग्लायहै निमाहा बिहरो। आं समाया नोंथांमोननि न'खरनि लागै, नोंथांनि बे गथ'फोरनि थाखाय बेबायदि बाथ्राफोरखौ बुंनो थाखाय। अब्लाबो दिनै आङो इसोरनि बोसोनखौ मिथिनायखाय, नोंथांनि न'खरनि सिचुवेसनखौ मिथिनानै जुदि बे बोसोनखौ आङो नोंथांमोननो फोरमायनानै होआब्ला आङो इसोरनि खाथियाव दायनिगिरि जागोन। सार, बाइबेलाव मोनसे ओरैबायदि गेदेर सेन्टेन्स लिरनाय दङ, नोङो जुदि गुबुनखौ निमाहा होनो हायाब्ला इसोरनिफ्राय नोंबो माब्लाबाबो निमाहा मोननाय नङा होननानै। बिनि गेजेरजों जोङो मिथिनो हायो जे सुबुं समाजाव निमाहानिख्रुइ देरसिन कर्मा आरो जेबो गैबावा होननानै। दिनै जोङो मिथिनो मोनबाय जे फैसालिनि मावनाय गोरोन्थिफोरखौ गोरलैयै निमाहा होजाथावथाव नङा। दिनै बेनि मावनाय गोरोन्थिनि थाखाय नोंथाङा अपमान जानांदों। नोंथाङा जिबायदि सिचुवेसनाव दङ, नोंथाङा जेरैबायदि फेस खालामनांदों बेखौ नोंथाङासो मिथिगौ। फैसालिया दिनै गावनि गोरोन्थिनि थाखाय नोंथांनि गन्थंखौ हास'दों, अपमान खालामदों। गावनि गथ'फोरनि सायाव, गावनि गथ'फोरनि फिउचाराव दाग फोनांदों। बर' समाजनि गेजेराव मुगैथाव मोनसे बेबायदि खामानिखौ मावनानै दिन्थिदों, अपमान खालामदों आरो गावनि न'खरखौ सिलिंखार जानायनि लामायाव लानानै फैदों। अब्लाबो दिनै आं सानो फैसालिया गावनि मावनाय गोरोन्थिफोरखौ हमदांनो हाबाय आरो आं आसा खालामो बियो बेबायदि गोरोन्थिफोरखौ मावबावनाय नंला होननानै। दिनै ससियेल मिडियायावहाय जेसेबां मानसिफोरा बेखौ भाइरेल खालामबाय, बिनि गेजेरजों बियो जुदि साननो हादोंब्ला बियो गावखौ गासै गोरोन्थि खालामनायफोरखौ मिन्थिखासिगौ। बेनिखायनो आंनि खावलायनाया सासे बिनानाव हिसाबै नोंथांनिसिम खावलायनाया नैबे सार, जुदि नोंथाङा गोसोखौ एसे गुरै खालामनानै नोंथांनि गथ'फोरनि फिउचारनि थाखाय बे जालांनाय जाथायफोरखौ मोनसे गाज्रि सिमांमोन होननानै साननो हायोब्ला आरो बे समा जोंनि थाखाय मोनसे गाज्रि सममोन होननानै साननानै जुदि फैसालिखौ निमाहा होनानै बजबफिननो हायोब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन सार। मानोना जों लुबैया नोंथांनि न'खर सिलिंखार जानाय, नोंथांनि न'खर बायनायखौ।
आंल' नङा दिनै ससियेल मिडियायाव जेसेबां फैसालिनि बेरेखा बाथ्रा बुंदों बिथांमोनाबो नोंथांनि न'खर बायनायखौ हास्थाया लुबैया। आरो बेजों लोगोसे आङो बुंगोन जे रायजो राजा जे समाज मोनसे समाजा सासे दायनिगिरिखौ साजा होनो मोन्थाय दङ, पावार दङ। नाथाय बे साजाया जाहाथे न'खर सिफायनायनि दाजाथों। सासे मानसिखौ साजा होनानै जुदि मोजां लामायाव लाबोनो हायोब्ला बे मोनसे गोग्गाथाव खामानि। जों दिनै फैसालिल' नङा, दिनै जोंनि बर' समाजाव गोबां बर' हिन्जावफोरा बेबायदि मुगैजाथाव खामानिफोरखौ मावदों आरो दिनै बेबायदिनो गावबा गाव मावनायनि साजाफोरखौ मोननायजों लोगोसे गोबाङा मोजाङाव फैदों। दिनै बेबायदिनो आङो लुबैयो जेन फैसालिनि जिउआवबो मोनसे बेबायदि चान्सखौ मोननांगौ होननानै। सासे गाज्रि मानसिखौ मोजां जानो चान्स होनाया मोनसे समाजनि गेदेर खामानि, गेदेर बिबान। बेखौ आङो खाथि खाला थानाय रायजो राजा नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायो जेन नोंथांमोना साजा होयोब्लाबो बिथांमोननि न'खर बायनाय हायालागै जाहाथे दा थांथों। आरोबाव बेजों लोगोसे आङो बुंबावनो गोसो जायो जे ससियेल मिडियायावहाय जेसेबां होनांगौमोन होजोबखाबाय, मिन्थिजोबखाबाय। जाहाथे आरो दिनैनिफ्राय बेबायदि गोदानहाय फैसालिनि नाम लानानै जाहाथे भिडिअ क्रिएट खालामा, बेखौ आङो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायो। बेजों लोगोसे आरोबाव आङो मोनसे बाथ्रा बुंबावगोन थाहैयो जे पबित्रनि खोथा। पबित्रखौ साजा होनाय होयि, हमनाय हमै बे पबित्रनि जायगानि रायजोनि मानसिफोरनि खामानि। आरो बेजों लोगोसे फैसालिनि आखायावबो दङ बे पावारा। स' बेखौ रायजो आरो फैसालि बिथांमोना मा खालामो बे बिथांमोननि सायाव। नाथाय साजाखौथ' बेयो मोनसे गोरोन्थि मावनाय हिसाबै मोनथारनांगोन, जिहेतु गासैबो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों जेसेबां माने बेबायदि भाइराल खालामजादों, गोरोन्थि खामानि मावदों, गासैखौबो बिजिरदों जिहेतु बिनि सायावबो बेबायदि बिजिरनाया जाथारनांगौ। आरो बिनि पबित्रनि गथ' आरो बिसि बेखौ रायजोफ्रानो प्रटेक्ट खालामनांगौ, जोथोन लानांगौ, बेखौ आं सानो। मानो होनोब्ला पबित्रआ गावनि बिसि आरो गथ'खौ थगायदोंब्ला बिसोरनि सायाव आरो बिनिख्रुइ बांसिन गाज्रिखौबो मावनो हागौ। थ' बेनिखायनो लोगोफोर, दिनै आङो बेसेखिनि बाथ्राखौ आङो बुंनाय जाबाय। आंखौ गोबाङा गाज्रिबो मोनो आरो गोबाङा सापर्टबो खालामो। नाथाय बिनि गेजेराव आंहा गोसोआव जि बेरखांदोंमोन, जि दायित्व दङमोन, बेखौ आङो मावनाय जाबाय। स' जोबनायाव आङो बेखौनो गुरैयै खावलायगोन जे सार, नोंथाङा गावनि गोसोखौ बुजायनो बा गुरै खालामनो नाजायोब्ला, गावनि गथ'फोरनि थाखाय नोंथाङा गोसोखौ गुरै खालामनानै बजबफिननो हायोब्ला नैबे बिनानावनि फारसेनिफ्राय जोबोद गोजोननाय थागोन। आरो जोंनि बर' समाजावबो मोनसे बेबायदि गेदेर गियान मोननो हागोन, लेसन मोननो हागोन। बेखौनो आसा खालामनानै आं भिडिअखौ दोनथ'बाय। गोजोन्थों। थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना गाइस। माने भिडिअखौथ' जाय फुल नायदों माने बेथ' नुखाबाय आरोना गाइस। माने मा बुंखो जोंहा आब'आ बिनि सायावनो, माने मादै फैसालिनि सायाव मा बुंखो माने नायनानैथ' नुखाबाय। सोरबाफोर जुदि ओमफ्राय चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामदो आरोना गाइस। आरो खनसे बुंना होबावबाय
बेनिफ्राय थाबैनो 1K खालामना होदो आरोना गाइस। स' गाइस माने आं बुंनांगौ जेबो बाथ्रायानो गैखाया आरोना, माने जेबो माबायानो गैखाया माने, मानो होनब्ला बे आब'आनो जिखिनि बुंनांगौ माने बुंखाजोब्बाय आरोना गाइस। माने खनसेखौथ' माने निमाहा होनो हायो आरोना गाइस, होनायाथ', ओमफ्राय खननै खनथामखौथ' रावबोथ' होनो हाखाया नालाय, बेनिखायनो खनसेखौ निमाहा होयोबा होथावो आरोना गाइस। ओमफ्राय दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै आरोना गाइस, ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन। बाय बाय।